दिनै आंनि गांनै बिजाब जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म आरो गथ'सा बिस्वमित्र बे गांनै बिजाबखौ जोंनि बर'नि सासे मेलेमजिबि थुनलाइगिरि साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि मुस्रि जनिल कुमार ब्रह्म सारनि आखाइजों आं बेखेवहोनो मोनदों। बिथांनिसिम आं रोजा रोजा साबायखर बावदों। बे बिजाबखौ बेखेवदोंमोन टिपकाइ गुदि बर' थुनलाइ आफादनि मावख'आव फुंनि 10 रिंगायाव। बे हाबाफारिखौ सामलायदोंमोन मासि लानानै टिपकाइ गुदि बर' थुनलाइ आफादनि मासिगिरि आफादगिरि बिथां आन्दलन ब्रह्मआ। बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि बियायं फिसा मुस्रि निरन्जन ब्रह्म आरो लोगोसे साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि अम्बिकागिरि हाज'वारि आरो जायगानि मेलेमजिबि बिथांमोन पर्बतजरा जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि आफादगिरिजों लोगोसे बिबानगिरि, बर' फरायसा आफादनि बिबानगिरि, ट्राइबेल संघ, बर' समाज, बर' थुनलाइ आफाद, मोनफ्रोमबो आफादनि दैदेनगिरि बिथांमोनहा बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन। आं जोबोरै गोजोननाय मोनदों आरो आङो बुंगोन फरायसाफोरखौ बे बिजाबखौ फरायोब्ला एसेब्लाबो सोलो मोनगोन, एसेब्लाबो गियान मोनगोन। जों गावखौ खैफोदनिफ्राय माबायदि रैखाथि होनो हानो, जोंनि गोसोखौ जों माबायदि बोलोगोरा खालामनो हानो, बेनि बागै बे बिजाबाव रायखांनाय दङ। गथ' बिगियाननि माखासे गोनां गोनां बाथ्राफोरखौ बे बिजाबाव आङो सेबखांदों। जोङो गाब्र'योब्ला जोङो मानो सिखारनांगौ, माबायदि सिखारनांगौ, जोङो माब्ला समाव सिखारनांगौ, मानो फरायनांगौ, फरायनानै जों मा हाबा मावनो हायो, मानसिफ्रा जोंखौ रायखुमायोब्ला, जोंखौ रागा जोङोब्ला, जोंखौ दुखु होयोब्ला जों गावखौ माबायदि गोहो गोरा खालामनानै थानो हायो, बेनि बागै बे बिजाबाव आं रायखांदों। आरो जाय फरायसाफोरनो बे बिजाबखौ नांगौ थोंजोङै आंनो आंनि फन नाम्बार 8638077413 बे फन नाम्बाराव फन खालामनो हागोन। बेखौनो आङो फोरमायनो मोननानै गोजोननाय मोनबाय आरो लोगोसे बे बुब्लियाव आङो साफ्रोमबो नायगिरि नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोदान बोसोरनि गाहाम हामलायथि आङो बावहरबाय। साफ्रोमबो फरायसाफ्रा जोंनि इयुन, जोंनि थांखियानो जाहैबाय जोंनि फरायसाफ्रा, जोंनि फिसाफ्रा मोजां मानसि जाथों, गोरों मानसि जाथों आरो जोंनि एबा बिमा बिफानि सिमांखौ जाफुंसार जाहोनो थाखाय साफ्रोमबो फरायसाफ्रा गावनि गोसोखौ गोहो गोरा खालामनांगोन। आर्ट अफ सेल्फ मटिभेशन बेनि बागै सोलोंनांगोन।